2026 मायथाइनि 4 आगस्ट दिनै सानसेनि माखासे गोनां खौरांफ्रानो जादों। सेथि रादाबाव दङ बिजनी जिल्ला गेलेमु गौथुमनि बानजायनायाव मोन 12 दोलो आफादफोरनि मददाव 12 घन्टा बन्द फोसावनायनि गोहोम। दिनै चिरां बिजनीआव आबुङै बन्द फोसावनायखौ रायजोफोरा मदद होनायखौ साबायखर जासिदों एमसिएलए धनन्जय बसुमतारी। बिथाङा थांनाय 29 जुलाइआव मुगैथावै खास्रि बिस्रि बुथारजानाय जीबानन्द एबा राजु बसुमतारीनि न्यायनि दाबियाव दिनै चिरां बिजनीआ 12 घन्टा बन्द फोसावनायखौ बयबो मानिदों। फिन आरोबाव आसाम पुलिसाव साख्रि मावनाय सासे साख्रिआवलाया हिनजाव गदाय लानायनि जाउनाव साख्रिनिफ्राय होखारजाबाय। हिनजाव गदाय लानायनि थाखाय साख्रिनिफ्राय होखारजादों कनस्टेबल हाबिबुल इस्लामआ। आसाम पुलिसनि नेमखान्थि बायदियै मानिनि थाखाय आब्रुथि सिफायनायनि दायाव साख्रिनिफ्राय होखारो कनस्टेबल हाबिबुल इस्लामखौ। सरायघाट दालांनिफ्राय सासे पुलिस कनस्टेबलआ बुरलुंबुथुर दैमायाव बाज्रुमदों होनना खौरां मोन्दों। 17 नं एपिबिएननि जवान सम्पक देखाया बुरलुंबुथुराव बाज्रुमदों। बेनि उननिफ्रायनो गोमानानै दङ। लोगोसे सम्पकनि न'आ बायहाटा सारियालियाव होनना खौरां मोन्दों। सरायघाट दालां सायाव मोन्दों सम्पकनि स्कुटि बुरलुंबुथुर दैमायाव खालामदों रेस्किउ अपारेशन होनना खौरां मोननाय जादों। भेरगाव जौगाखां खोन्दोआव थारैनो मा सोलिदों? रायजोनि जौगाथायनि खामानिनि थाखाय फैनाय रांखौ सोरनि बिथोनाव 50% दानदों साननो गोनां जानानै फैदों। भेरगावआव सोरनि थाखाय 50% दानदों? आइबिएसनिफ्राय। आइबिएस मोनगिरि हानजाया नायबिजिरसंनो जिल्ला बेंगिरिनो आर'जलाइ गथायदों। भेरगाव जौगाखां खोन्दोआव सोरनि गोहोजों गावारि मुलाम्फा बिथांखिनि रांखौ 50% दानदों बेखौ लानानै दिनै मोनसे हानजाया थाबैनो नायबिजिरसंनो भेरगाव महकुमा बेंगिरिनो आर'जलाइ गथायदों। चराइदेव जिल्लानि बेंनाबारि ओनसोलाव बिटिसिनि आयेन आफादनि लेङाइ बुंथिगिरि बिजितगोरा नार्जारिनि दैदेननायाव आसामनि बारग' मन्थ्रि प्रमिला रानी ब्रह्म, बर' कछारी अनसाय गावहायुं खुंथायनि मावफुं सोद्रोमा बिनोद बसुमतारी, मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि लोगो आफादगिरि रन्जन बसुमतारी बिथांमोना दैबानाजों लोमसाव जानानै थानाय बर' गामिफोराव नुजाथि हैना माइरं, दालि, जानाय थाव बायदि जाग्रा मुवाफोरखौ राननानै हैदों। तामुलपुर मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालखौ नायगिदिंफैदों केबिनेट मन्थ्रि अशोक सिंघाल बिथां आरो जयन्त मल्ल बरुवा बिथांमोना। तामुलपुर जिल्लानि बिखायाव बिटिआर गोजोन गोरोबथानि दफा बायदियै गोदानै लुफुंजाबाय थानाय तामुलपुर मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालनि थासारिखौ नायगिदिंफैदों आसामनि हेल्थ एन्ड फेमिलि वेलफेयार मेडिकेल इडुकेसन रिसार्च मन्थ्रि अशोक सिंघाल बिथां लोगोसे रांखान्थि मन्थ्रि आरो तामुलपुर जिल्लानि गार्जोन मिनिस्टार जयन्त मल्ल बरुवा बिथांमोना। दिनै सनितपुर जिल्ला एबसुनिफ्राय सनितपुर डिसिनो गोसोखांनाय गथायदों। फैगौ 2027 मायथाइनि सुबुं सानखोआव बर' रावजों लिरनो मोननांगौनि थाखाय दाबि दैखांदों। दिनै सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै सनितपुर जिल्लानि डिसि डिस्ट्रिक्ट कमिशनार नांगोन आं बिथांनो गांसे गोसोखांलाइ जों गथायफैदों। बे गोसोखांलायानो जाहैबाय फैबाय थानाय 2027 मायथाइनि जि पपुलेशन सेन्सास बे सेन्सासाव जोङो नुनो मोन्दों सेल्फ एनिमेरेशनाव जि पर्टेलनि गेजेरजों दायो सोलिबाय थादों बेयाव जोङो नुदों गोबां 90 फारिलाइयाव सोसनजानाय रावफोरा बाहागो मोन्दों नाथाय बर'नि रावा बेयाव सोसनजानायखौ जों नुनो मोनाखै। दा बेखौ लानानै जोङो गोसोखांलाय गथायदों डिसिनि गेजेरजों जेन थाबैनो बर' रावखौबो बे पर्टेलनि गेजेरजों बे फैबाय थानाय पपुलेशन सेन्सास बेयाव सोसननांगौ। मानोना बर' रावाबो भारतनि संबिधाननि 90 फारिलाइयाव थिसनजानाय मोनसे राव। दा बेखायनो जों नुनो मोन्दों तेलुगु, बांला, मालायालाम, उर्दु बायदि बायदि रावफोरा दङ नाथाय बर' रावा गैया। दा बेखायनो आसामावबो बर' रावा दिनै एस'सियेट लेंगुवेज लोगो मावख'आरि राव हिसाबै गनायथि मोन्दों। दा बेबायदि रावा दिनै जोङो नैबे मोनसे गेदेरथार हाबाफारियाव सोसनजायैखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद सनितपुर जिल्लानि जानानै दुखु फोरमायदों आरो जों बेखौनो बुंगोन जे बे राव सोसननाया खोब गोनांथार। मानोना जोंनि गोबांथार बर' ओनसोलफोराव जोंनि आइ आफाफोरा बा जोंनि बर' हारियाव दिनै असमिया राव एबा इंराजियाव गोबां गोनो गोथो माब्लाबा जानायखौ जों नुनो मोन्दों। दा जायनि थाखाय जोंनो गावनि रावजोंनो जों जुदि गावनि सेन्सासखौ गावनि नैबे मा होनो सुबुं सानखोआव जों गावनि रावजोंनो जोङो जुदि जोंनि फोरमानफोरखौ जोङो थिसनहरनो हायोबा बेयो गेबेंसिन जागोन
मानोना असमिया रावाव जोंहा मालाबा गोरोन्थि जायो इंराजियावबो मालाबा जों गोरोन्थि जानायखौ नुनो मोनदों बेबायदिनो थांनाय बाराव जि जोंनि एनआरसि बै एनआरसि समावबो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा दाबिनायनि गेजेरजों बर' रावजोंनो जोङो जोंनि फर्म फिलापफोरखौ जोङो फिलाप खालामनो मोननाय मोनसे खाबुखौ मोनदोंमोन दा बेखायनो एखे लेभेलावनो दायो नैबे 2027 मायथाइनि जि सुबुं सानखो सेन्सास बे सेन्सासावबो बर' रावखौ जेरैखि जाया सोसनथारनांगौनि थाखाय दिनै जोङो गोसोखांलाय गथायदों डिसि सनितपुर डिस्ट्रिक्ट कमिशनारनिसिम आरो बिथाङा खोथा होदों जे बिथाङा बेखौ नट खालामनानै गोजौ फारसे बेखौ खावलायगोन होननानै बिथाङा जोंनो खोथा होदों दा बेजों लोगोसे जोङो बेखौ खावलायबावनो नागिरदों जोंनि गेजेराव बे सेन्सासखौ लानानै आरो जोंनि सनितपुर जिल्लायावबो गोबां गुदि फरायसालिफोराव सिंगेल टिचारफोर दङमोन जाय फोरोंगिरिफ्रा दिनै सेन्सासनि थाखाय गोबां खामानियाव थांलाय फैलाय मावनो गोनां जानायनि जाहोनाव जोंनि फरायसाफ्रा दिनै फरायसालियाव नांगौ बायदि क्लास खालामनो मोनाखै दा बेखौबो जोङो दिनै डिसिनिसिम जोङो बेखौबो खावलायदों जे जोंनि सनितपुर जिल्लायाव जायफोर फरायसालियाव सिंगेल टिचारफोर दङ सासेल' फोरोंगिरि दङ बै सासेल' फोरोंगिरि थानाय फरायसालिनि फोरोंगिरिफोरखौ जाहाथे सेन्सासनि खामानियाव बाहायालाबासिनो बिथांमोनखौ जाहाथे स्कुलाव फरायनो गथ'फोरखौ फोरोंनो थाखाय फरायसाफोरखौ फोरोंनो थाखाय खाबु होयो बेखौ जोङो खावलायदों दा बेनिखायनो जोङो बुंदों जे जेब्लासिम मोनसेया जाहैबाय जेब्लासिम जोङो नैबे बर' रावखौ 2027 मायथाइनि जे सुबुं सानखो पपुलेसन सेन्सास बे सेन्सासाव बर' रावखौ थिसना अब्लासिम जोङो खावलायदों जोंनि ओनसोलाव जोङो सेन्सास खालामनायखौ जोङो बन्द खालामगोन एबा जों अफिसारफोरखौबो खावलायदों जे जेब्लासिम बर' रावखौ बर' रावजों जोंनो सेन्सासाव मुं थिसननो थाखाय खाबुखौ खालामनानै होआ अब्लासिम जोंनि ओनसोलफोराव बर' ओनसोलफोराव जाहाथे सेन्सासनि खामानिखौ मावफुङा जों बेखौ खावलायदों आरो बेखौ जोङो डिसिनिसिम दिनै बे मोनथाम पइन्टखौ लानानै मानगोनां डिस्ट्रिक्ट कमिशनारनिसिम जोङो गोसोखांनाय गथायबाय आरो बिथाङा खोब पजिटिभलि बेखौ गोजौ फारसे दैथायहरगोन आरो बेखौ मावफुंनो नाजागोन होननानै बिथाङा जोंनो दिनै खोथा होदों जीबानन्द बसुमतारीखौ बुथारनाय दुथां अमृत सोरखार आशिक मोदक आरो सन्जय साहाखौ गोरानिख्रुइ गोरा साजा होनो दाबि खालामदों बिजनी दखरा एबसुनि आफादगिरिया जुदि सोरखारा थार बिजिरनाय होआब्ला उन समाव सुबुंदारि सोमावसारगोन होनना दाबि खालामदों लोगोसे बुथारजानाय जीबानन्द बसुमतारीनि बिसिनो सोरखारि साख्रि होनांगौनि दाबि खालामदों যোৱা 29 তাৰিখ ৰাতি দুষ্কৃতিকাৰীয়ে এবাৰ দুষ্ট চক্ৰই আমাৰ বিজনী অঞ্চলৰ এজন সন্মানীয় ব্যক্তি সমাজকৰ্মী তথা প্ৰাক্তন আপচুৰ কৰ্মী আৰু ক্ৰীড়া সন্থাৰ এজন কৰ্মী আৰু ইউপিপিএল দলৰ উপসভাপতি ৰাজু বসুমতাৰীক তেখেতক হত্যা কৰা হৈছে আৰু সেই হত্যাৰ কাৰণে অধিক শাস্তি দিবৰ কাৰণে দুষ্কৃতিকাৰীসকলক অতি শাস্তি দিয়াৰ কাৰণে আজি বিজনী অঞ্চলৰ সচেতন ব্যক্তিসকলে বা কিছুমান দল সংগঠনে আজি 12 ঘণ্টীয়া বন্ধৰ আহ্বান কৰা হৈছে গতিকে আমিও বিজনী জিলা ইউপিপিএল হিচাপে আমি ইয়াত পূৰ্ণ সমৰ্থন কৰিছোঁ সঁচা হৈছেকেই আজি বিজনী অঞ্চলৰ ৰাইজক ধন্যবাদ জনাব লাগিব যে আজি এই বন্ধৰ আহ্বানটো পূৰ্ণাংগভাৱে সমৰ্থন কৰি পেলাই পুৰা বন্ধ হৈ গ'ল এই মুহূৰ্তত আছোঁ মই পাণবাৰী বজাৰ হ'ল সাপ্তাহিক বজাৰ খুব ডাঙৰ বজাৰ হয় মংগলবাৰ বজাৰ কিন্তু এই বজাৰে আজি নিমাও অৱস্থা আজি বজাৰ নাই পুৰা বন্ধ বানিছে গতিকে মই ভাবোঁ ৰাজু বসুমতাৰী ডাঙৰীয়াই অন্তত ন্যায়টো পাব বুলি এটা বিশ্বাস কৰা যায় থেংক ইউ